Ay jotona khulumkha jora mamani bagui tini obon se wansok thai ang has a social worker has a political leader ang thupro chapro wansogo tangi Tiprasara asuk जों deprive ongkha bonchit ongkha जोंथ' सालायो अबो चीनी हा चीनी राजानि हा चीनी शासन ओंना नांगमानि चीनी हा चीनी शासन हायरनो जों सालायो फियाबा अबोनो बलायखां निजेनो मावानसोगो जों कपाल हामया नै माखागाव आसो जों सिथु दै जोंथ' सायमानो जों दिनै अधिकार मानिया दिनै ससियेल जास्टिस जों मानिया अब बास्तब सत्य फियाबा जों तांगै जों Tiprasaraव दिनै नेताराव आं पाब्लिकनि कक सालिया आं कमन पिपल कक सालिया दिनै जे नेता हिंको सिनायराव आब्रो कचा कचा पावै थांगो दिनै लक्ष्य उद्देश्यनो जों पावै थांगो आमनो सब पिपल वानाव दिनै जों सायमानो जों एडिसि माखा डिस्ट्रिक्ट काउन्सिल 1984-85 जों माखा ओ डिस्ट्रिक्ट काउन्सिल मामा प्रब हायनो बमानि सिगां जों गोबां मुलुगखा दिनै बर' रावनो Tiprasaraवनो आबो जाजा गैया आं बुंनो सालिया आबो सत्य घटना Tiprasara नेता बनजे साव आजरागो डिस्ट्रिक्ट काउन्सिल मान खांखाय आं लगनो ने सत्य तांगो बसमाय तांगो जों बाय जोंनो डिस्ट्रिक्ट काउन्सिल मानिया डिस्ट्रिक्ट काउन्सिल मान खांखाय आं लै आफब मनि कथा कक हाहिने बर' सालायखा किन्तु डिस्ट्रिक्ट काउन्सिल मानखा आबां ते सायमानो आबो साबैहिन आं बुं सालिया आबो मतामत सायमानो आबो CPM डेटा साव Tiprasara डिस्ट्रिक्ट काउन्सिल मानिया मानखांख्लाय आं बले लासन साको किन्तु मानखा तेबो डिस्ट्रिक्ट काउन्सिल दखा जों दाबि खायफ्रो आफ्रां जरायखो मासा वानजाफानो साबुत खाया तमा कांग्रेस तमा CPM तमा आमार बाङालि खरक साबोनो Tiprasara वानचाराव बयनि दखान बराव डिस्ट्रिक्ट काउन्सिल नो साबुत खाया ते अबास्तब आबो मानिया हनै सालायो फियाबा जों गोबां मानसिनि अबदान दङ जोंनि नेताराव जोंथ' सायमानो आरो गोबां मुभमेन्ट नोखा TUJS मुभमेन्ट TSF नि मुभमेन्ट TNB बलंबो थांखा हागला अनेक मुभमेन्ट थायखा ओके डिस्ट्रिक्ट काउन्सिल जों मानखा बनि सिगां दांगा नांखा नाव सायमानो आसि दांगा बिराद घटना अनेक बर' सिया दङ जे बर' 40 बोसोर काय खराव आब्रो सिया दांगा नांफ्रां जराय आं नुजा बोसोरखोसिन बर' दुख माखा मानदाय है जागा तेलेमरा है जागा जों 6-7 मास जों बाजार थांमालिया ओंखामालिया हाजार हाजार ब्राव चौजाखा चिब्राव चौजाखा रमजाखा बुजाखा तमजाखा हाकले जों डिस्ट्रिक्ट काउन्सिल मानखा दिनै कौति नेताराव कक कटकटर सावो कक काम खाम सालायो जों सेफ सिकिउरिटि नि बागै जों आलादा राज्य नांगौ जों 2009 हयते आबो जों रिकौ फायो जोंनाव जत सायमानो आं बख्रकसा फाउन्डार Tiprasani दाबि तै आं काजा फाउन्डार आफ्रे बेसि बर' बांगिया Tiprasani हामजानाय गोरै स्टेटहुड नो हामजानाय गोरै किन्तु जों आबो दाबि खायफाया ताबो ताकफोन आबो चलाय दङ फियाबो अनेक नेताराव पावै थांखा यागाय थांखा आबो बो सामानि आबो पावै ता उल्टा साइ दंखा आबो जों सायमानो आबो साबो नेता
जों आबानो बुमुंखौ इसाना ककरै पाब्लिक सिगो जनगण लुगै दं ताबर उन्दै चिनि महाराज फाइका 2020-21 फाइका फाइ बबन साबुत खाइफिका जे यस बब साइमाका जे त्रिपुरा राज्यगो अरने इंडिजिनियास पीपल रो अनि हानि बसाराव बेलेगे डिप्राइबंखा बरो अनेक किसु बरो बुक्तबुगिंखा बन अधिकार बरो मानलिया आबन तुई बबु जुग्रु फाइका ब पुइला सेका एनजीओ खाइमानि एनजीओ खाइमानि परेगो ब खागाका पॉलिटिक्स खाइनांनाय ब पॉलिटिक्स खालायखा बुट पासाका एडिसिओ पाइखा विधानसभा बुप्लाय 13 जन पाइखा आखले आगो उक्तम आंले अबन भेस खायो आं हरव आं थुइ मुत्रि माइया आंनि ति बर बुचिया आसे जों थके जागै दङ बुक्तबुगि दङ बै बाय हानां पेनां खाइजाव जों चिनि बर इज्जत माइया नेता खाइबो बुनि उक्लाव मातंगो कक निनि कक नांगिया अबाय खलाय जों लुगै दङ देवर सीपीएम खाइनाय कांग्रेस खाइनाय बीजेपी खाइनाय जों लुगै दङ आरो थांहांगे ब आ समुद्रगो क्लाइमा हाय सी डेमोक्रेसी ओ तामसाबा मेजरिटी कक नांनाय तारम दि कम्युनिस्ट पार्टी नि राज्य कमिटी गो नो साइडेमा सीपीएम पार्टी नि राज्य कमिटी त्रिपुराओ राज्य कमिटी मेंबर कजन दं तिब्रो तिप्रासा रम दि आर दसे 100 जन खाय आ स्टेट कमिटी गो 500 जन गने तिब्रो बा 10 जन गने आगे बाहे बकक्ति सानाय ताइ बीजेपी गो नायने दि बीजेपी नि राज्य कमिटी रम दि आर दं 100 जन दं 100 जन बिसिगो तिप्रासा खरबसुंनाय 500 जन 10 जन 12 जन आरो बाहे कक्ति सानाय आबरनो असले जिंबरो डीपली गभीर के चिंता खालाया तारो तिनि मथावो 100% तिप्रासा जों जे इसे जों कक्स लाइमानो आरो नोंथांनि कक्स सारमाया कक्स फोनांमाया नों बुइनोब्ला आसाव मातंगो तिनि तिप्रासानि बाङै कक्स सारा गैया ता फर एग्जाम्पल आं सावन ता बीजेपी हर फर एग्जाम्पल ठीक আছে नों बीजेपी थांगै तिप्रालनि कक्स सामालिया स्टेट कक्स सामालिया किन्तु नों तुमाने सिम कक्स सामानो लैंड राइट कक्स सामानो नों साराया आं दे बुचिया जे नों जेकुनु पार्टी खाइफानो नि जे मानथाय बेसिक रिक्वायरमेंट अब मा साना नानाय तारो रोमान स्क्रिप्ट इश्यू अब तो दीर्घदिन अब दाबी चिन्ति प्रसारने ताबो बीजेपी साथौ बा सीपीएम साथौ आन चिन्ति प्रसार रोमान स्क्रिप्ट मारे नाय अब नांगौ चिन बागै अब 3 बोसोर दाबी अब 50 बोसोर सिगां दाबी खाइफैमानि तिप्रासाराव मैक्सिमाम 99% रोमान स्क्रिप्ट जाजागौ इनके जाजागैसो दं ओंखायनो अब तामरि आं खाबा अब तो डेमोक्रेटिक राइट मासमोस हामदे तो नाय अब दंनाय नो जेकुनु 100% सपोर्ट देखायनाया किन्तु मेजरिटी सपोर्ट खाइतंबले 80% 90% सपोर्ट खाइतंबले नों मारि नाय बनो किन्तु आ कोनो बो तामति सेबा ए आपन तेयाव मादो वासगो जों जे हाइचे बुक्तबुगिं तो माने जे तिप्रासाराव डिप्राइव बंचितों तो माने एकेनि कारण जों थांसाखै जों दुखाथिनि एग्जांपल मणिपुर तातामो खनायदि जत बीजेपी एमएलए राव ताबरो एकटा कक साइ दं सेपारेट एडमिनिस्ट्रेशन बीजेपी एमएलए बाके बर साराखा ने बीजेपी एमएलए नग तै बीजेपी रो नायानो किन्तु तांको ब एमएलए नि साइ दंखा बकिरिया एमएलए कक थां ब साइमिया आन दफानि बागै आनि दफानि बागै आनि जातिनि बागै आं कक सानाय जों लुगै दं किन्तु तिनि अरन बरक सारा गैया এই অবশ্যই সবচেয়ে চিনি দুর্বলতা আমি যে গভীর ক্ষেত্রে চিন্তা খাইনি মানতা যে तिप्रासाराव जों थांसा करे जों आगे कक साइदों माने आगे दाबि खाइदों माने आबनो पावै थां निनि उद्देश्य लक्ष्य नष्ट होई थां जों लु खाबले तिनि हाथिनि शासन बे थांखा बनि बागैनो जों अबनो मा सानाय जों बास्तवनो मा सानाय कक मा सानाय
जों ताबो फानो जोंनि तिप्रासाराव अनेक बन्चित दंखौ आं तैनाव सायना खायसे आं मिनिस्टार फैगा 4.5 बोसोर आं अनेक रेस खायखे बयस खायखे किन्तु आं साइजो खायमा माइया इवन चाकरी फर एग्जाम्पल चाकरी ताबो जोंनि एसटिनि रिजार्वेशन पुस खालि 20-25 हाजार दं आफोर लोंथों दं रिया खरथ'फोराव चाकरी मावबो कंकट हाया दिनै 20,000 बरफ যদি চাকরি মাহাঙ্কায় তিনি বরফ তিনি কোটাটা দङ কোটা फिल आप खाजायो जों 10,000 मानला 5,000 मानला তিনি बरफ नों रिफ्रुं देतो न बीजेपी न सबका साथ सबका बेस गाय जनरल सीट तो करिखा जनरल सीट कोन सीट खाली गरै जों सायमानो एसटी एससी आरो गोबां खालि दं नों बोनो दिनाबा आं तो आनथिनि मानथायसि आं तो बयनो सैनाया आने मानथायनो रिया बन्चित खायतंगु आं नेता खायतंगु तिप्रासार नेता आं कक सारगिया बरसकाबासो किन्तु आं सत्य कक साव आं तादाल थामाया इभेन आं दिनै अमित शाहनो आं 3-4 मालायखा उ कक्ति साव बर' तिप्रालायनि साथे साथे आं उखौनो एड खायो जों बागलाय जों सान्थि दंनायबा जों दिप्राय माने आं जाखरि कक साव 20-30 हाजार पुस बैकलॉग पुस एसटी एससी आं खबै सावब्र जुदि एसटी तंगु नों चेक खायनोदि नों बसाव आं आब्र आं आगे बु कक साका आं चिनि जोंनि मुख्यमंत्री बिप्लब देबनो आं सानाय बस हाजा आनि बसांगो बस हायाना सो साका सामाया के आब्रनो पॉइंट जों सारा गया ताकि नेता कट दंबायो मंत्री दंगु आइन दंगु ताव बले सुजुग दंगु किन्तु सारा गया आं अमित शाहनो साजा बिप्लबनो साव कम सागा कम से कम चिनि पुस एसटी रिजर्व तो माने फर रेडी अब तो बैकलॉग पुस से मानथाय सिनि ए अवहायरो का बन बं आं खागाव चिनि जे वॉइस स्ट्रंग खायमिया जों थानसाकरिनि बागै ते आं रिपीट के मावसे बार मासाव जों जाय कक साइदों माने आ जोंनि प्रिन्सिपाल नेनि वान सावमोन आब्रनो पवै थां आबङै साबो साफाराव साधारण चिन बर'ल नाय चिन हजार लाख बेकार कुन करम संस्था करै हाकारं दं पाराव आं थांखाय तामो चिन बर ड्राग एडिक्ट बा तामो चिन सोशल नि प्रॉब्लम बचिन र समाज बिसुगला बा एक नंबर प्रॉब्लम के इकोनॉमिक प्रॉब्लम अर्थनीति दुर्बल रां पुजा करिलाय भुइबो सेवालाय लायो सिगला सिगली बर अबलायो तमु चाय हायां लायो तांगो तां पुजा करै बेकार मफा बन परारखा क्रस खायै एमए पास लायखा बिए पास लायखा इंजिनियर पास लायखा चाकरि माया पास लायखा लाय दङ बनि बागै दिनै आं बन सावो जों जत्तनो थानसाना दरकार जों जोंनि बेसिक रिक्वायरमेन्ट जों फान्डामेन्टेल राइट आबले जों माना दरकार एसे बनि बागै दिनै आं बलायखे नानै बखातम तक टी तेचिनि हरने jadi जों जाति तामसिकामो दिनै समाजपति jadi civil society बर्थां मालायखा abo first round of talk pula officially declare ka officially kok salaikha abo recording thanai a first round talk sulai tongo second talk nai third talk nai tau to sudu idea exchange khlayo जों जे नांमाने जों साका बरु खनाखा जों ताम ना आब्रनो सालायखा अब फार्स्ट राउंड टॉक अब डायलॉग चलै दं अब डायलॉग नागालैंड बुचलगु मणिपुर बुचलगु बुदुलेम चलै दं डायलॉग ओ डायलॉग से मान नहीं वाचे था अब डायलॉग बसदति इम्प्रूव अब नायनाय फियाबा जों खागाव जे अब पॉजिटिव आगोय दं एकटेक से गय थांनाय aboni bagi kintu chin baro birban tong na kok kuri onek baro salayo tipra motha poi thangka baro asal dabi no tipra len dabi no ba kera tipra dabi no article 2-3 no kintu abo ngya abo talk siloi tong discussion si buse esibuna ngya abo to tabu saimi akho kintu phiaba chini mote discussion mote जों दुखा abo positive dong nai baro ignore khlaya chini article 2-3 separate state dabi no boro bhai ignore khlaya they acknowledge khlai boro sawo je
Yes, we also acknowledge your demand, that is separate state demand, Article 2.3. But ignore khaya, kok bujidi. They acknowledge khayo, but ignore khaya, but na hoya. Nu to hoya bla bro. Abatin positive. Bro state for sakama to not orone je BJP neta sama hairao. Tini rajyo je BJP neta rao. Petu neta hamata. Bro sanai no. Abasing ria, sorry, abode addition maker ba. Addition maker borok si. Inka sarlang tungle, ini Modi sahab ba Amit Shah, no, jeng abo dabi khaya, andre ani. Boro bukuk sarkang ke jeng abo mana nai. Kintu orang ni Tiprasani neta petu warau, sama to, boro sanai no, boro portal phajane ba. Kintu ang ni khud malai ja bole, ang barbar sakha bole, ang Amit Shah be malai khabla aga rao, boro saya bole, boro sa let us see, we acknowledge your demand, boro reject to khlai riya khable. Adines jeng boro butia. Aba ang khakago, jeng थांचां नुनाय ते अबसांगे सिनामोसो ताव चिनि गोबां नेताराव बिसिबा दिनै CPM कांग्रेस बा BJP नेताराव सानामोसो चिनि Tiprasani नेताराव ना ADC डेभलपमेंट के बोलताम बाथाबा ए आफन सां सबसे आं बुसि आंगु माने आं दुर्भाग्य मा होनो आनि जेन आंखो गबिर खवान सगो अबहाय तो बिन्देस्र तो अंलाया नों खोदो खोनाखा जे ताबरनि अबनि आसामाव आसाम बुदुलेण्ड बर बुदाबि खायलेगो रां दाबि खायलेगो आरनि बुदुलेण्ड बुदुरक बिरोधी पार्टी बो सानाय न आबदां थाखाबले आवके जोंके थाम सानाय चिन Tiprasani तंना रोंगिया आं जे लुकमानेता जों बायसे होनो हिलाय दं दायो आं खोनाखा बकक सामान आं फलो खाय दंगो Tiprasani था तंसाक जों एडिसि रां रहोया हायरन कक सामारो आबेले आसम संसा रां साबर होनायबा अब हायराव जे मताबि खायमना बसाया जों आबनो चिन्ताखाय आं आगेबो सागाव कक न जों अनेक वानसु कक मा सानाय एडिसिगो आं सायमानो आरो तामङै दं बोसोर आं थाङै दं आं मतामति सायमानो स्टेट गभर्नमेन्ट दं ताम थायताव बं सायमानो आं बिसिं बिसा हाबखा आबर बागै आं जेमोन साव Tiprasani हामखायनि बागै आं कोनो दुखु नाया दिनै एडिसिओ रां फाय गोबां फैयो गाहाम जोंथ' सायमन एडिसिओ अनेक डिप्राइभ आरो स्कुल